Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा big update सफैलायबाय बेनो जाबाय आसाम स्किम 2 लाख एबा राङारि अनसुंथाइ नोंथांमोननि लाइमोनफोरनो मोननो गोनां 2 लाखनि सायाव big update सफैबाय एन्ड बैसो डिटेल्स सफैदों मोनसे मिनिमाम बैसो एन्ड बिनिफ्राय नोंथांमोना बोरै मा खालामनांगौ सो माब्रै मोनगोन बिनि सायाव माखासे डिटेल्स दङ दा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबजासिम अब्लासो बुजिगोन आरो जायफ्रा स्किप खालामो नोंथांमोनाहाय आन्दायनो हागौ थ' जियानो जा लोगोफोर आरो बिनिफ्राय फाइनान्स मिनिस्टाराबो मोनसे बिग आपडेट होबाय जे नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन आरो बे स्किमा मा जों बिनि सायाव डिटेल्सखौ नायनोसै गोबाव खालामा आरो लोगोसे 22,000 भेकेन्सि थाबैनो एप्लाइ जासिगोन बेनो जाबाय एडिआरइ 2.0 दा बिनि मोनसे बिग आपडेट दङ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन जे भेकेन्सिया बारायखो एबा खमायखो बिनि सायाव मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों स' बिदिब्ला गोबाव खालामा जों नायग्रोनो फै मोनसे आपडेट बेनो जाबाय फाइनान्स मिनिस्टार अजन्ता निउ बिथाङा मोनसे टुइट खालामबाय आपडेट होबाय जे नोंथांमोननि फाइनान्सियेल एसिस्टेन्स एबा 2 लाख राङारि अनसुंथाइ 1 लाख लाइमोनफोरनो होनाय जासिगोन आरो बे स्किमनि नामा सफैबाय अके बेनो जाबाय आनएमप्लयडनि नोंथांमोना एबा ओरैनो दङब्ला बेखौ मोननो हागोन बेनो जाबाय नोंथांमोना बिजनेस स्टार्ट खालामनो माने बिजनेस मावनो बा फालांगि मावनो थाखाय नोंथांमोनाहाय बे रांखौ होनाय जासिगोन बे स्किमा जाबाय MMSNA बेनो जाबाय मैक्य मन्त्रि सेवा नियोजन अभियान बिनि आन्दारावसो नोंथांमोना बे स्किमनि गेजेरजों बे रांखौहाय मोनसिगोन अके स' नोंथांमोना बेयाव क्लियार जाखाबाय जे फाइनान्सियेल एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ मोनगोन नाथाय बेयाव सुख'फिननांगौना सुख'फिननाङा बेनि सायाव डिटेल्स बेयाव होआखै नाथाय फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनाय लोगो लोगो बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट मोनगोन 2 लाख साफायाव 2 लाख मोनगोन बे स्किमनि गेजेराव बेनो जाबाय मैक्य मन्त्रि सेवा नियोजन अभियान बिनि आन्दाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन आरो बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ जों बे गाइडलाइन्सखौबो नायगोन गोबाव खालामा अफिसियेल पर्टेलाव थांनानै नाथाय थाबैनो नोंथांमोना बिजनेस खालामनोहाय बेखौसो मोनगोन बेनो जाबाय बिजनेस खालामनायसो नोंथांमोना बे रांखौहाय मोननाय जागोन बेयाव रोखा लिरखाबाय स' बिदिब्ला नोंथांमोननि बैसोआ बेसेबां डकुमेन्ट्सआ मा नांगौ डिटेल्स फैबाय एन्ड बेनिफ्राय एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय शेयार खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफ'आव स' नोंथांमोना नायबाय थानो हागोन एन्ड बेनिफ्राय बैसो 18 निफ्राय 30 40 माबादि जागोन जों बेखौ दानिया नायनोसै फैदो दा बे जाबाय जोंहा अफिसियेल वेबसाइट देन बेयाव पिएमअडि योजना होननाय दङ नाथाय बेनो जाबाय स्किमनि वेबसाइटआ बेनो देन बेयावनो नोंथांमोना मोननो हागोन जे आसाम मैक्य मन्त्रि सेवा नियोजन अभियान स' अनलाइना जाथारसिगोन थाबैनो दा लिंक एक्टिभ जाथ'वाखै दा क्राइटेरिया जों नायग्रोगोन बेनो जाबाय स' नोंथांमोनाहाय बिजनेस मावनो बेखौ मोनगोन होनना बुंदों गभर्नमेन्टनिफ्राय 2 लाख राङारि अनसुंथाइ जायफ्रा ओरैनो दङ स' दायो जों बैसो आरो डकुमेन्ट्सआ मा नांगौ जों बेखौ नायग्रोनोसै एन्ड लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो बिनि थाखाय राङाबो बाजेट जाबाय 100 crores एन्ड बिनिफ्राय 1 लाख लाइमोनफोरा बेवहाय मोननो हागोन 2 लाख हिसाबै स' नोंथांमोना बेखौ मोनखागोन फाइनान्सियेल एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ स' बेखायनो जोङो बैसोखौ दानिया मिथिनोसै जे बेयाव गोबां कमेन्ट्स खालामदों जे बेसेबां बैसो स' बेनिफ्राय राङा जाबाय बेनि थाखाय गोबां दङ 1000 crore दङ अके फार्स्टआव एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलावबो मोनलांबाय थागोन दा बेनिफ्राय जोंहा दानिया बैसो स' बैसो होनाय लोगो लोगो जोङो 18 इयार्स अके 18 इयार्स जानाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोनहा एप्लाइ खालामनाय चान्सखौ मोनगोन 18 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम स' बेनिफ्राय आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों जे बे प्रग्राम एबा नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ सेल्फ हेल्प ग्रुपजोंबो रिलेटेड दङ बेनि सायाव नेक्स्ट लेभेलाव फैगोन आरो नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ नायग्रोदो मा नांगौ दा फार्स्टआवनो नोंथांमोना आधार कार्ड नांथारगोन स' आधार कार्ड नांगोन पासपर्ट फट' नांगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बार एक्टिभ थानांगोन बेनिफ्राय स्टेट डोमिसाइल बेखौ डिसि क'डआव खालामथारनांगोन बेंक डिटेल्स पेन कार्ड एन्ड बेनिफ्राय बिजनेस प्लान स' बिजनेस प्लान खालामथारनांगोन बेनो जाबाय नोंथाङा बे रांखौ लानानै मा मावगोन मानि थाखाय लादों बेनि मोनसे बिजनेस प्लान खालामनांगोन जेरै फिसारि बा नोंथांमोना गटारि बा पल्ट्रि जायखिजाया नोंथांमोना ना फिसिगोन अमा फिसिगोन बा स' नोंथांमोना जायखिजाया खामानि मावगोन दखान होगोन देन बिनि सायाव स' नोंथांमोना बिजनेस प्लान खालामथारनांगोन बेखौ श' खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना डिटेल्सखौहाय स' नोंथांमोना बे स्किमावहाय इलिजिबोल जागोन दा जायखिजाया नेक्स्ट लेभेलाव डिटेल्सआ फैबाय थागोन A to Z फैगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो मा खालामनांगौ खालामनाङा बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन दा माखासे डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिग्रोबाय जे नोंथांमोना अमानि फार्म खालामगोन ना दाउ अमानि स' बिनि सायाव बिजनेस प्लाना नोंथांमोनजोंहाय थ' नेक्स्ट लेभेलाव भिडिअ फैबाय थागोन दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननि माखासे डिटेल्स एसेब्लाबो मिथिबाय आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव